दिनै रायमना जंगल रिजर्टआव फैनो मोननानै जोबोद आं गोजोननाय मोनदों मानोना बिनि अनार समनाथ नार्जारि थ' बे आंनि एक्चुवेलि स्कुल जों ज' स्कुलाव फरायलायोमोन थ' दिनै बिनि साक्सेसखौ नुनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना बे रायमना एरियायाव एक्चुवेलि रायमना माने हल क'क्राझार एरियायावनो सुइमिं पुल गैया होननानै आं मिथियो थ' दा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेयाव इन्जय खालामनो हागोन आरो आं गासैखौबो खावलायो जे जोंनि बिटिसि हालामाव जे एसेनै मोजां दा सुइमिं पुल होदों थ' फैदो गासैबो आरो बेयाव स्कप दं बेयाव नोंना जिप साफारिनिफ्राय लानानै बेयाव रिजर्टआबो दा गोदान मोजां दा माने दा बेयाव थानो हायो आरो आं मथा-मथि 7 इयार्ससो आवगोल जेब्ला फैदोंमोन होमबा बेयाव हाग्राबारि गोजासोमोन मथा-मथि माने एसे एनै जास्ट माने जागासिनोसो दंमोन दा आं माने एसे गोबावनि उनाव फैनानै नुफैबाय जे अनेक डेभेलप जाबाय आरो जोंनि थाखाय गोग्गानायनि खोथा जे जोंनि एरियायाव जे बेफोरबादि दा रिक्स लानानै जे रिजर्टफोर जे माने जागासिनो दं थ' बेनोसै दा जिहेतु आं बर'नि आं एक्चुवेलि दावबायारिफोरखौ आं बुंनो सानो जे फै गासिबो बेयाव दा जेनेबा विन्टारनिल' नङा बेयाव दा आरामसे नोंना सामारिं पुलावबो दा इन्जय खालामनो हायो ओमफ्राय बेयाव जिप साफारि दा जेनेबा काजिरङा एरिया बा मानास एरियायाव दा बन्द' जानानै दंथ'यो दा बेयाव खिन्थु आं मिन्थिनायाव दाबो जिप साफारि खालामनो हायो थ' दा फैनानै इन्जय खालामफैदो बेनोसै बेथ' बिराद माने गोग्गानाय मोनदों मानोना आदा सम्राट नार्जारि मिस्टारनिनो लोगो जायो बिथाङा इखिनि जे खालामदों लोगोसे थारमाने जोंनि आसामाव बुंनो थांबा बारा बिदि सामार एक्टिभिटिस खालामनो थाखाय गैया स' बिथिं क'क्राझारावथ' बेनो फार्स्ट जागोन बायदि मोनदों आं स' जोबोद मोजां खौरां आरो आंथ' गासैबो जिमान दा दङ दाथ' जोंना सामार भेकेसन स्टार्ट जासिगोन स' बाहेरायाव थाङा गारा जों जेसे हागौ जोंनि माने टुरिजम माने मा होनो जायगानि माबाखौनो सापर्ट खालामनांगौ स' बयखौबो खावलायगोन बेयाव फैनानै एसे माने टाइम स्पेन्ड खालामनो हागोन आरो ना जोबोद मोजां जादों माने गथ'फोरनि थाखायबो माने चिलड्रेन फ्रेन्डलि होननो हागोन गेलेनायबो बहुत जायगानि नुदों स' बयखौबो खावलायगोन माने फैनो थाखाय जोंबो फैगोन सामार भेकेसन जिहेथु जाबाय आं दिनै फिसालाखौ लाबोनो हायासै नाथाय नेक्स्ट थाबैनो फैगोन आरो माने ओमफ्राय जोबोद मोजां मोनदों आरो जायगाखौ रायमना नेसनेल पार्कनि इनभाइरनमेन्टखौ माबोरै मोनदों नोंथाङा मा बुंदों आं एक्चुवेलि 2015 ना 14 खनसे फैदोंमोन होनबाथ' बिराद बे टाइमावनो बिराद मोजां मोनखादोंमोन माने बहुत अपरचुनिटि दङ रिजर्ट बे टाइमाव खिन्थु गैयामोन थ' बे टाइमावनो माने जों फिल खालामदोंमोन जे इयाव रिजर्टफोर बा हमस्टेफोर थाबा मोजां जागौमोन होननानै मानोना जों थानो मोनासैमोन थांफिननांदोंमोन थ' नाथाय एबार जेब्ला बहुत गोबां नुदों आरो गोदान खुलिनायबो नुदों स' जोबोद मोजां जादों स' जोंबो जेसे हागौ नेक्स्ट टाइम थाबनो फैनानै एसे नायनो फैनांगोन आरो बहुत माने स्कप दङ बेवहाय टुरिजमनि थाखायबो रायमना नेसनेल पार्कआथ' अभियासलि जोबोद समायनाखा बेयाव माने नायनो गोनां जोबोद दङ जेरै मानासआ डेभेलप जादों बेखौनो रायमनाखौबो जों जेसे हागौ प्रमट खालामनांगौ बेखौनो होनबाय आंथ' बेवहाय कन्टेन्ट क्रियेटार हिसाबै वेस्ट बेंगलनिफ्राय फैदों आदाजों जोङो बे कन्टेन्ट क्रियेटारावनो फेसबुकफ्रावनो रायज्लायग्रोनाय जानायखाय आदाया दिनैहाय मेन खार'ना लेंहरनायनि खार'नानो जाहैबाय बेथ' गोबावखासै अपेनिं जानानै बाट दिनैनि खार'ना जाहैबाय जे सुइमिं पुल अपेनिं जादों नालाय बिनि थाखायनो फैनाय आरो नोंथांमोना फेमिलिखौ लानानैहाय इन्जय खालामफैदो बे गरमनि समाव आरो जानाय लोंनाय गासैबोथ' एभेलेबेल दंखायो आरो बेजों लोगोसे हमस्टे गासैबो एसि नन एसि गासैबो दंजोबो नोंथांमोना फेमिलि लानानै फैनो हागौ थ' आं मोजां मोनबाय बेयाव फैनानै थ' नोंथांमोनाबो इन्जय लाफैदो बे गरमनि दिनावहाय रायमना नेसनेल पार्कनि इनभाइरनमेन्टखौ माबोरै मोनदों मोजां मोनदों जोबोद मोजां मोनदों थ' बेयाव फैनानै दिनैथ' आङो गोजोन फैबायबो आं वेस्ट बेंगलनिफ्राय सिगांनो खोथाग्रोखाबाय थ' दिनैहाय बयबो फैदो आरो दिनैथ' आं बयजों लोगो मोनलायनानै आरो नोगोद खुसि मोनबावदों एक्टर एक्ट्रेसफोरबो फैदों थ' बिनि थाखाय आं नोगोद मोजां मोनदों जिहेतु रायमना नेसनेल पार्कआ वेस्ट बेंगलजोंनो नांजाबनाय औ नांजाबनाय वेस्ट बेंगलनि माखासे दावबायारिफोरखौ बेवहाय फैनाय खालामदों थ' फैदो आरो आंनि वेस्ट बेंगलनि जाया आंनि बे भिडिअसफोरखौ नुनाय थ' अननानै फैदो आरो एसे आदाजों रायज्लायफैदो सिनायथि लाफैदो थ' बे 1 उइकफोराव एसेफोर जुदि डिसकाउन्टफोरबो मोननोबो हागौ अफारनि थोरोबैहाय थ' नोंथांमोना फैदो आरो इन्जय लाफैदो आङो बेनोसै बुंनांगौ आरो थांगोन नोंथांमोना फै हाग्रायावहाय हाबनो लाबो नाना रखम नोङो एनिमेल्सफोरखौ नुनो मोनगोन थ' आंथ' दाबो हाबथ'वाखै आरो दिनैथ' गरमथार आं नेक्स्ट टाइमावहाय फैनानैहाय हाबफैगोन आरो